जोंनाथ' बिफाङावसो मानला होलाबायो सिनानै दंफां खुन्थिया गायो बेनिफ्राय बे दंफां खुन्थियाव मानला होयो खानो इजि जाबाय फिथाइफ्रा जोंनाथ' बिफां गिदिर गिदिराव मानलायोना सोरबाफोर मिन्थिगौ नामा बे फिथाइखौ बर'आव मा होनो इंराजियाव सावार सप जाहैदों नुबायना नेपालिफोरनि बायदि जोब बिसोरबो बेबायदिनो माने गोजौ गोजौ न' लुनानै थायो जोङो दिनैबो आलबार्टखौ आंजों जोङो स्कुटिजों एसे काम्पटखौ एक्सप्लर खालामनो नागिरबाय नायनोसै मा मा जायगायाव जों थांनो हागोन फिसानो बीच दं नोंथांमोनहा नायदो वाटार एक्टिभिटिसफोरबो दङ नै मानसिफ्रा बारा फैयाखै Now, where are you planning to go? We are just searching in the map. Yeah, because it's all around. So it's okay. It's a Pon Chong Cave. Oh, now going to cave. जोङो बीचखौ नायखांबाय फिसा मानसिफ्राबो गैया आरो दैयाबो बांद्राय साफा नङा जोङो दा दस्रा जायगायाव थांसिगोन GPS आव सेट खालामबाय जोङो दन्दराव थांसिगोन मोनसे दन्दर दङ नोंथांमोनहा नुनो हाबाय नै जोङो गामियाव हाबलायबाय गामिनि लामाफ्रा मोजां नङा दासिमबो पाक्का रड गैया गामिनि लामाफोरा दुब्लिबारि न' सोरबा सोरबा बिराद माहाजोन दङ न'फ्रा मोजां मोजां गामियावबाबो जों एकदम गामि गोथौथाराव हाबबाय बाहाय दंग दङ एन्ट्रि टिकेटबो लानांगौ सासेयाव एन्ट्रि टिकेटखौ लादों 6000 रिल मानि $1.5 जोङो बे दन्दरनि सिङाव थांनानै एसे एक्सप्लर खालामसै आरो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै लामाया माबायदि नोंथांमोनहा नुखाबायमोन ना ओरैबायदि हाद्रि अन्थाइ गामिनि लामाया ओरैबायदि गाज्रि दासो बाहाय सफैनानै एसे गुसु थान्दा मोनबाय मैदेर बायदि नुयो नै मोजाङै नायबासो मिन्थियो मैदेर बायदि होननानै जोङो दन्दर सिङाव हाबलांसै एबार Water is from here very deep, and from here not deep. Okay. You want to from deep or not deep? Not deep. Okay, let's go. नै बे गोजौनिफ्राय बे हाजो गोजौनिफ्राय गब्लं एसे लाइट मोनबाय नै स्रांनो बेहाय
गोलोमजोब्बाय गरम. We have to go through the water. Yeah, we have to walk through the water. Here, hold there. Okay. You're worried. दैजों थाबायलांनांगौ. Alberto. Alberto. दैया गुसु एसे. Do it. Come on, do it. Do it. Do it. Yeah, completed. Are you okay? Yeah. Do it. Come on, do it in here. Yeah. Okay, you got Ooh, Oh, fuck. done. Good, very good. Hello. Lunch. Yeah. What curry? Chicken. Ah. Wow, good. दै गांनो हामला एसे नारेंखलनि बिदै लोंनोसै मोनसेयाव $1 लादों. Cambodia. Yeah. Thank you. Apple. Akun. Really good, man. गोदैयानो मोजां. दासो जोङो अरिजिनेल पेपार फार्माव सफैदों. बे फार्मावसो नायनो मोनो जाहैदों टुरिस्टफोरखौ नायहैयो. सिगांनियाव नायहोआखैमोन. नै बिसोर नायखांनानै फैबाय. जों दा एसे नायहैनोसै. मैयाबो जों बकार हिलाव जेब्ला बेरायहैदोंमोन बेबायदि समाव फुरा अखा ओरैबायदि अखा. नै दिनैबो सेम टाइम गोदान जायगायाव बेरायनो फैलायबाय. अखाया नै ओरैबायदि अखाया खोरोमगासिनो दं. नोंथांमोनहा खोनाखाबाय. न'आ नै बिसोरनि ट्रेडिशनेल न'. Okay, from here Kampot pepper. Yeah. And also this month is the end of the month to harvest the pepper. That's why you see on the trees have some. जोंनाथ' बिफाङावसो मानला होलाबायो. बिसिना नै दंफां खुन्थिया गायो. बेनिफ्राय बे दंफां खुन्थियाव मानला होयो. खानो इजि जाबाय फिथाइफ्रा. जोंनाथ' बिफां गिदिर गिदिराव मानलायोना ओरैबायदि खस्थ' जायो खानो. गय बिफांफ्राव मानला होयो. बेना आरामसो खानो हाबाय नै फिथाइफोरखौ. नोंथांमोननो देखायनोसै नै लं पेपार होनो बेखौ. बानलु बायदि. बेनि जोलैया इन्ड'नेसियानि जाहैदों. लं पेपार बानलु बायदि ना गोजा गोजा. सावार सप जाहैदों. बर'आवबा मा होनोलै? जोंनि जायगायावथ' गैयागोन बेयो बे फिथाइया. सोरबाफोर मिन्थिगौ नामा बे फिथाइखौ बर'आव मा होनो? इंराजियाव सावार सप जाहैदों. आंथ' मोनजाफेराखैबो. दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय. जेरावबो दङ. मालिकआ फ्रान्सनिसो जाहैदों. फ्रान्सनिसो. फार्स्ट नोंथांमोनहा नुदोंमोन ना बे दुलुर दुलुर बियो इन्डियान अरिजिन जाहैदों. बेनिफ्राय बे गोलाव गोलावा बानलु बायदिया बेयो इन्ड'नेसियानि अरिजिन. आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय.
नुबायना नेपालिफोरनि बायदि जोब बिसोरबो बेबायदिनो माने गोजौ गोजौ न' लुनानै थायो Tiga semua. Biji. Oh. जानोसै ने गोथावथार मोदोमबाय आरो नोंथांमोनखौ फैबावगौ भिडिअआव लोगो मोनबावसिगोन जय बर' हारिनि